गिबि गिबियावनो आंनि एसपि फट' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय समफोराव इलेक्शननि केम्पिंखौ बिपिएफआ कम्बल खुन्दुं मुस्रिनि राजखान्थिल' खालामग्रा होननानै रायै रायै गोदान गोजौ थाखोनि जौगानायनि आबहावा बिटिआरखौ सुइजारलेण्डनि महर होगोन होननाय बाथ्राखौ बावगारलाङै समावनो बावैसो साननि सिगाङाव सासे इउपिपिएलनि समरेन मुंनि चेयारमेननिफ्राय जरायाव 550 रां होनानै मधुवारी मुंनि सासे सुबुङा 10 खान कम्बलखौ लांबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै सानैसो सुबुंफोरा मबाइलजों दैखांना बेखौ समाजारि बिजोङाव होनायखौ जोङो नुनो मोनो। बेवहाय मधुवारीया बुंनाय बायदिब्ला बिथाङा लावदांगिनि बिबारी मुंनि गामियाव गावनि खोमोन्दोनि नखराव गासै 10 खान कम्बलखौ लानानै थांनाय बाथ्राखौ रोखा बुंथिना लायो आरो लोगोसे चेयारमेननिफ्राय सोरबा सासेयावनो 20 खान 30 खान बायनानै लानानै थांदों होननाबो जोङो रोखा फोरमायो। नाथाय बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे सोंलु दैखाङो दि थारै बेफोर कम्बला निखावरि सुबुंफोरनि थाखाय राननांगौ मुवा बेसादब्ला बेफोरखौ बोरै चेयारमेना साना हसे जरायाव 550 रां लालायनो मोनखो होननानै। थारै बिटिआर सरकारा अनजिमा गैयै बायदि बिथांखिनि मुं होना बिटिआरखौ जौगाहोनो हादों होनना इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिखा फोरदानना बुंब्लाबो नाथाय चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय सान्तिपुर भिसिडिसिनि बिरेनसिपुर गामिजों थांलाय फैलाय खालामग्रा बे ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोखौ गोजोन होनो हायाखै। मानोना थांनाय 17 बोसोराव खेबसेल' रिपारिं मोननायनि उनाव बिनिफ्राय दिनैसिमबो रावबो मन्त्रि एमएलए निफ्राय बे दालाङा अननाय मोननैखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गावबा गावनि हाजिरा खामला मावनो गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो औवाजों रिपारिं खालामनायखौ जोङो बयबो रोखा नुनो मोनदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा सुलुङाव बुंनाय बायदिब्ला बे दालाङा बे ओनसोलनि थारै जोबोद गोनांथार। मानोना बे दालां साजोंनो गोबां फरायसा फरायसुलि आरो बेफार फालांगि खालामनाय सरासनस्रा रायजो राजाफोरा सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामनाय बे दालांखौ सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारजोंबो अनसायजायैनि थाखाय सानैसो रायजो राजाफोरा बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांखौ सोंलु खालामो दि थारै नोंथाङा बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनो होनना ओंखारदोंमोन नाथाय नंखाय गामि दरसेनि दालांखौनो खालामनो हायाब्ला बोरै नोंथाङा सुइजारलेण्ड खालामगोन होनना गोख्रों सोंलु दैखांहरो। थारै राजखान्थियाव सम्भब असम्भब जेबो फाराग गैया। मैया क'क्राझाराव जयन्त मल्ल बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव क'क्राझारखौ सोरनो हगारना होगोन होनना बुंनायाव दासिमबो बेनि जेबो थांखि लाथ'वाखै होनना खौरांगिरिफोरनि सोंलुनि फिनखौ सुंथाबै फिन होनानै दोनो। लोगोसे जुदिअ जयन्त मल्ल बिथाङा क'क्राझार आरो अदालगुरि दरं लकसभा मोननैनि जायखि जाया मोनसेखौ इउपिपिएलनो एंगारना होगोन होनना जुदिअ बुंदोंब्लाबो नाथाय देग्लाय क'क्राझारखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनो अफार हिसाबै रायजो राजाफ्रा होगोन होनना खालामदों होनना बुंनाय बाथ्राया थारै बर' हारिनि राजखान्थि हान्जाफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा। दिनैनि खालाराव आसामखौ गोबां जौगानाय गोबां गोरों गोरा राजखान्थिगिरि दैदेनगिरिजों लोगोसे गले गले बायदि बिथिंखौ लानानै जिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामना गावखौनो गोबां जौगाबाय होनना खायसे सुबुंफोरा बुंबाय थानाय समावनो नाथाय आसामनि सुबुंफोरा गावनि जायगायाव रां खामायनायनि थोजासे कलकारखाना गैयिनि थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै अनाखाना गुबुनजों बुथार जानायाबो लासै जिनिस वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। मानोना फिन थांनाय सुनिबारै धेमाजिनि 2 नं टेकजुरि गामिनि महन्त स्वरगियारि आरो दीपंकर बसुमतारी बिथां सानैखौ केरेलानि आदमपुरा मुंनि जायगायाव खामानि मावनानै हराव जायै लोङै थानाय समावनो हरखाब माबा मोनसे जाहोनखौ लानानै गपाल माल्किक आरो सन्तोष राय सानैजों लोगो नांनानै अनाखाना बिथांमोनखौ दानथारो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव बिथां सानैखौबो पुलिसा एरेस्ट खालामो आरो महन्त आरो दीपंकरनि गोथै देहाखौबो पस्टमर्टेम खालामनायनि बाथ्राखौबो सुलुङाव फोरमायो। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दि दीपंकर बसुमतारी 10 मासनि सासे खुदियाखौबो एंगारना बुथारजानो गोनां जानाया नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा दुखुजों हालाय हाफाय जायो आरो बिथांमोना सरकारनिसिम दाबि दैखाङो दि दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों फासि होनांगौ होननानै। थारै बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि लिरनाय फरायनाय रांखान्थि समाजखान्थि आरो राजखान्थि बिथिंफोरा लासै जौगाबोदों थिग बेबायदिनो जोंनि हारियाव खायसे गावनि हौवा थाब्लाबो गुबुन हौवाजों स्रि स्राय सोमोन्दो लाखिनाय आरो गावनि हिन्जाव थाब्लाबो स्रि स्राय गुबुन हिन्जावफोरजों सोमोन्दो लाखिनानै गावनि रुजु रुमु संसार जानायाव गिलु बालु सुस्रांग' हायै जेंना सोमजिहोना लानायाबो सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। मैया अदालगुरि जिल्लानि कालाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सिंग्रिमारि गामियाव मुगैथाव बेबायदि मोनसे बुथारनाय जाथाया सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बुहुम बर' मुंनि सासे सुबुंनि बिसि मिरनालि बर'आ गुबुन हारिनि सेंग्रा सुजित पण्डितजों सिरि मोजां मोननायनि सोमोन्दो लाखिबोदोंमोन आरो जोबथायाव सुजित पण्डित आरो मिरनालि बर' बिथां सानैबो लोगो नांनानै बुहुम बर'खौ अराय समनि थाखाय अनाखाना बुथारनाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोयो। मख'थावना बाथ्रादि आथिखालाव बुहुम बर'नि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनायनि थाखाय लानायनि थाङो आरो बेराफारसेथिं बिसि महरै राक्षसी मिरनालि बर' आरो सुजित पण्डित बिथांमोन सानैखौबो बे मुगैथाव जाथायनि सायाव सन्देह खालामना कालाइगाव पुलिस थानायाव लानानै थांदों होननाबो सुलुङाव फोरमायो।
थारै खायसे आइजोफोरनि थाखाय बर' हारिया जेरैबायदि बुहुमाव सिनायथि मोननो लासै लासै आवगायलांगासिनो दङ नाथाय खायसे आइजोफोरनि थाखाय आं बर' होनना लानायथ' गोजाननि बाथ्रा गन्थंखौ सिखोमानो रुमालखौनो नागिरना मोनस्लाबलायै बायदि जालांदों मानोना थांनाय 5 नभेम्बर खालारखालि गावनि हौवाखौ गारनानै फिन गुबुन हौवाजों फुंनि 8 बाजियाव ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिमबो गिदिंबोफिनाखै होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ जों नुनो मोनो लोगोसे बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला गावनि हौवानिख्रुइ गुबुननि हौवाखौ मोजां सानग्रा दानिमा दैमारिनि बिहाव सुभाष दैमारि आरो बिखुनजो खनालि दैमारि बिथांमोन सानैबो गावनि बिहामजोखौ नागिरनानै हालाय हाफाय जानाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायो ओंखायनो सोरबाफोर बिखौ नुयोब्ला 9954377156 नम्बराव खौरां हरनो थाखायबो समाजारि बिजोंनि गेजेरजों खावलायनायखौ जोङो नुनो मोनो मोननैसो सोमोनांथाव रादाब मैया राजस्थानाव गंसे बासनि ड्राइभारा गारि सालायबाय थानाय समावनो उन्दुलांना अभारब्रिजनिफ्राय गोग्लैना ट्रेननि लामायाव गोग्लैहैयो सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जाय जानाय जायगायावनो साब्रैया थैयो आरो 30 सा पेसेन्जारफ्रा जोखोम जायो हरै पुरियाव सासे अनसुला पुलिसा डिउटि खालामबाय थानाय समाव सासे बुरै बैसोनि इसोर सिबियारिया जगन्नाथ मन्दिराव आरज गाबनो थांबाय थानाय समाव लोरबां जाना थाबायनो हायै जानायखौ नुना बिथाङा बामखांना लांनानै मन्दिरसिम लानानै थाङो बेराफारसेथिं कर्नाटकनि बेलगावी मुंनि जायगायाव सासे आर्मिया गोबां जौ फेनानै लामायाव जानला मानला सुबुंफोरखौ रायग्लुं रायथि खालामनानै बुजानाय जाथाया सोराङाव फैयो सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि मुङा परशुराम आरो सुलुंनिफ्राय मोनथिबावनाय बायदिब्ला पुलिसा बुग्रा सुबुंफोरनि सायाव केस होयो आरो आथिखालाव बिनिनो साब्रैखौ हमनो हाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायो मोनसे मिनिथाव आरो दुखुनांथाव रादाब मैया उत्तर प्रदेशनि देवरिया डिस्ट्रिक्टनि আহিरवली मुंनि रहित जैसाल मुंनि सासे सुबुङा गावखौनो शिव बाबा बुंना लानानै मासे जिबौजों खेला दिन्थिनानै भिडिअ खालामनो होदोंमोन नाथाय शिव बाबा रहितनि खाफाला बेनोमोन जानांगौ बिथाङा उल्था जिबौजों अरजानानै थैनो गोनां जायो आथिखालाव बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामदों होनना बुलुङाव रोखा फोरमायो बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै थारैनो नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों